puilano tini khomru yakoi borom ronai sini EM sar borom genang sar Rajas Tripura Fishery Department TTADC. Borom rendah sini borom genang sar di sini executive member sar Rajas Tripura Fishery Department TTADC government. Halo, ya bakal apa di? Apa dia guru anggonya di sini borom kenang sar? Tene, cukup bosang no naik kolek hang naik tene, bubagerane kono tene, bubagerane kono. Rasa tadi berani bosang ro, ohano naik kolaka, bisik bang ma tene lai buma, tene temane tangka. Rasa tadi berani bosang ro, ohano naik kolaka. Bisik bang ma tini lai buma tini temane tangka hambai nono bubagra hambai nono bubagra hambai nono bubagra hambai nono bubagra hambai nono muitu ngaku tini Kicuku bosana naik kolek hang naik tini bubagerane kangna bubagerku tini Kicuku bosana naik kolek hang naik tini bubagerane kangna Borong dobang hai koi nai. naik kolek hang naik tini bubagerane kangna tini bubagerane kangna Tini hai salam di purahawo Acaina nangka Hane busana muthang na bagai Kebang kuwan sulangka Ini salam di purahawo Acaina nangka Hane busana muthang na bagai Kebang kuwan sulangka Bir Bikram Maharaja Bir Bikram Bir Bikram Maharaja Bir Bikram Maharaja Bir Bikram Muita makho tene Cicuku bosana na kolek hang naik tene bubagerane kangna Buku Jimmy Deparma. Abang yang lain hai jeng borom relai view naik base kan deui sini borom genang sar Sonjit Marakno. Abang yang lain hai jeng borom relai view naik base kan deui sini munu bisini vice chairman Saru Poksak mano bono borom relai base kan deui hai Tolak sudah. Itu besar jangan. Mamu. Apa mayo sih pada? Betul. Apa nih ya gulang hai mino dicak mana konya sini boba garani mang piliwo apa nih ya gulang hai konya sini
Borom gana kiri face dapur mano YTF ni General Secretary Central Committee ni borom bahai nahai borom renan bagus. Abur ya. Ini Raja Maharaja Rao, sini bawa je samuk ham kelai tham bani. Sini bising tu social media tu jodoh jauh nasi sabo, jodoh jauh tabok prasaran tunggu jodoh jauh Saiman thaga je. Sini Raja Maharaja tunggu hawa, ohani nopang di prasaran no, ohani naikon lai sini khatar hani baru rogia, oh hawa tunggu sini 184 sini independent je Raja Maharaja Rao sini hamparin bagai naikon thamani. Abu tu no Saiman je tabok kisah misal je Saiman Rao bangke para ekdom bising ko rum di aro karang ro kasoya ko aro social media ro kasoya ko omo hai jagaro ba thai kasuk jak tini kamiro ko bising ko bor khorok sa malaika bogirot parago bonus hai tongka je tabuk sini raja ek bosoni sakango tabu nepalo de nabyang thanja khne boni boyos 100 bosoni saka ngai obni no sema ka boni kok khnai no jasini bor tabu semi hinde krika जे सामियार तंगनाय अब तिनि प्रोग्रामनि बिसिंतनो जतन सायमाननाय बरनबो जों मासाय तंनाय जोंनि बिसिंत बनरो को कासखनानि जोंनि राजा महाराजारो सामुंचाया सामुसित्रा अमाय खलायजाया जोंनि बरनो हामग्रान बायसे बर सामुखान खलायथांनो बर जोंनि कायसा लाइबुमा जों अबनो मानारनाय जत बरनो लाइबुमा तंगो जत हावनो जे समाज बरनि बागै सामुखाम खायथांजा बनि अबनो कथांकनारन बागै बनि समाज जायतमने हायनाय जोंबो जायतो नाबो कलेज तो सलामै कलाका अमायके बिनि वालसमो केब्रासने हामकरानि बागै सिनि बरकनि थाङै तंनानि बागै सिनि बरकनि सिनि समाजनाव कसगति सानानि बागै जेबोनि सामु खालायमानि अबो हारुनो जों मयद खालायै अमो हाने नायनो जों सोरंगै बासकांबो सिनि बरकनि केब्रासरनि हामकराय सिनि समाज साखाति सानानि जों बावा सलायनो मायकेना जों बेसका सामु मा खालायनाय जे जों कायसा ok sikchalaiyaw kaisa जों गैजा वालाय तौलाय बुलाय सुलाय कायसा तला सिखलायनायनि बागै जों जायतलायनो जों जों कथालाय बाहायखो जों सामु गाहाम तांनाय जों बाहायखो कुसु कानाय सिस्टेम माबा सलायनाय बुंनानै को सा ngत्रिसे पक्षमु जे कामनि बिसिं जे तंनाय र बर किनि साल जे महाराजा बीर विक्रम आसेमा साला बर सामानिया एगा बरनो तम को खसानाय महाराजा बीर विक्रम ने आसामनि साल तिनि जे कामनि बिसिं तंनाय र साबो सायमे हने ताबो असक करिखा जों टीटीडी से हाबांगो पावर फैमिली यागुलो न असके सा तिने बुबा कर बीर विक्रम आसेमा साल बे सालनो ति काम साल पिसा राजी थाम सिने महाराजा बीर विक्रम आसामनि सालो ओ कक्टोबर सालनानि पहिला कम सिने जे पहिला रसा फैनाय उनी बिसा मननराव यूट्यूब डायरेक्टली सिने जातो काम के रसा जसनि कमा बर नम हाके तालेन गना तो सिने प्रसारण बिसिनो अमायकेनो जोंतिनि मनुओ महाराजा बीर विक्रम आसामनि सालो जोंतिनि पालाय लेखा अमायकेनो सारा त्रिपुरा तिनि महाराजा बीर विक्रमनि आसामनि सानो पालाय जाय दङ सारा त्रिपुरा सिबिया त्रिपुरानि त्रिपुरा हानि हातारबो के भारत हानि हातारबो मायके पालले तंमानि जतन नरक लुगनाय जोंतिनि जतन लुगनाय सोशल मीडिया रबो कौंका महाराजा बीर विक्रमनि आसामनि सालो जों अमायके पालायखा पायखा अमा हैया जे बनि बखालते बनि वर्कशॉप मु जोंखौनो सायमानो जे बनि कैसे मॉडर्न आर्किटेक्ट जे मॉडर्न नि साल बाय गोरोंगै तिनो साल बाय गोरोंगै जोंनि बर' बनि हामक्राय बेफ्रासारनि लेखाफरा खायननि ताबकनि जोंनि बुबांगरा दैलि साइतमानि थानसा हने आबनि बिसिंतेनो जोंबो जोंनि लाइबुमारनो जों बाहागि कथा जों लारनाय गोबां बरनो हासागाव आसायो थुयो बरनो केबुनि दङ नारजागिया ओ थाङो किताबक महाराजा बीर विक्रमनि आसामनि सालके जों ताबक ओ मनु सिबिया त्रिपुरा हास्तेनि फादारबो जोंनि जत एरियावनो त्रिपुरा सरक परि तंनाय त्रिपुरा सरक जब खाय तंनाय रंदि भारत हास्तेनि फादारबो बांलादेश रंथं ऑस्ट्रेलिया रंथं जर्मनी रंथं जों बर' जे त्रिपुरा सरक तंनाय बर' नक्तिनि नामुगनाय सोशल मीडिया रंगो जे महाराजा बीर विक्रमनि आसामनि साल बरबो जे माके पालाय तंमानि बा महाराजानि कन्ट्रिबिउशन नोटियै सोशल मीडिया रंगो बर'नि पोस्ट खालामनाय नरतिनो नुनाय जों माके जों बखा खुलुय जों जे जोंनि बुबा तंनाय
kong jorani bisingna koglar nani agiraubo angoro mono hine bobo khalajak apan mono asu bathajaya laile thabaijaya lamatei kormsara thabaijak ani ro SF ni office tongo fishery SF tini o program o poilano angwan sopani or sengasuk jorolai no Nepal tila program punipai sini zonal level hukuto shao Maharaja Bilbilkom ne asai mali sal a program na seng aro pali janai jo football match bongna dekho और फाये जिनी प्रोग्राम जेपुरु जेंसाओ जिनी खर्चा तापुगनी रेसाम खनाoi और ने बसा सेले थांगा इका ani तापुग दा पोर्टोस जिनी जोनल चेयरमैन बनो ani kaisa koimung togo pini thane जिनी तापुग जे रिजर्व नाय बनो जिनी टीटीडी से हापने जे आईसीटी दंनाय ऑफिस तेलांगै संबोनि रिसाम गरनो रेकॉर्डिंग खलेनानि जिनी sini bisingtai thanjan bisingtai jengko to pal baksa hongkai jeng maya mane kare se khlai mano baksa baksa tawo sini bisina waso jeng 80% 200% semanggalak sebon tola sematonai semaya maya maya hongkai mane abatai exam time bahaino felong nai ne nang exam seri lage felong sene sai tumu se kare gakai ita sung ma sai tok nai sung sai tok hongkai sung man nai pago maya nai ba Tapo TTD se hapanggaw sing power family ya gulo jini somaj sekang party ulo jini maharaja be sakle jamone poila jati ulo party abono no sing jini somaj je okaron borom roi joto jini je somaj ni okar tomai runo pension salary ranane TTD se hapang bai announcement khaja abo declare khaja no joto YouTube rono no khana jini TTD se hapang ni angoi borong kana semini salle sing o mono high school ground no chikoncha program o program ne chini borong kana azupha okra kiro de burma YTF Kripesh de burma chini journal chairman borong kana the politos YTF GS Jitendra Tripura vice president Sugindu de burma YTF Financial Secretary sini or finance officer sini orani YTF Tipra TWF Okra Sakra Jotono ane sini o sal Maharaja Bilbilkom asaimani salono ane kha kaham te khulumu ya follow agio bo Maharaja Bilbilkom ne asaimani sal palejai tongo cikon ausubisi sijagya the contribution tipra hao tipra sa dofar ni bagai je samu borok khlai thamani apni je saimani ro borok simise celebrate khai tongo je chini bisingo bo gobang mane educator bor tongo tipra sa ni bisingo boni bising pana je dofan hamjaknai dofani manthani bagai je wan soknai borok simina wah program rok pali tongo ini tabo hingkai jeng nukha TTD se habango sini je maharaja bai toiduljak sini maharaja tabo ni je tona pe bobi naikoljak tipramata se power family yagulo jeng o tipra hastini pura jeng poribesh se jeng hamana jeng change khai rakha patai rakha agio mo seke हम ददम के से कटर के प्रोग्राम खलाइजा गया किरी हुजे से प्रोग्राम रमा खयम हाय बसाल थाका जे महाराजा सनि कक सानानि परनि कंट्रीब्यूशन करने हामकाइनि बागै जे बरक नवान समन परनि जे समं खलाइ थमनि हाय कौन सानानि बागै किरि समा दंगो रुपरि बुजाकनाय केस खैजाकनाय रमजाकनाय हाय बसाल इखो ताबो हिंगाय जों ताबो केबो किरियावैनो जतनो बका खुलगoi जचने बोबा ग्रासं तुइदुल थांमानि नायगल थांमानि हानो बर कोनो जों ताबक सालायबानो अब कासे सिनि लाइफुमा जे कोनो जागा नायदि वालो जतनि इतिहास तंगो बरनि हानि बागै जे फाइट खाय थांनाय बरनि
दफानि बागै जे कब साइ थानाय सामखाय थानाय बर' जतन इतिहास सैजा दङ जोंनि गांगाय इतिहास जोंनि जे लाइफमा कमार थांथाव कमार जाय दङ ताबुक जों जत कथालै जों मिलिनो जोंबो जों कायसे कक सिचलायो कायसे जों बुलाय तलाय अंलाय वालाय सुलाय अमाय अंलायो राजनीति थांनानै बागै सिमी बुट मानायनि बागै बुट बेंक सामनानै बागै सिमी बरनो आते की रजाकनाय 5000 की रजानाय अमाय के सागले फुरक के चुपचाप के सिनर तंजागला स्कॉलरशिप रजानाय फादार थांगे बियर खायनायनि बागै उलक के गरै अमाय के खायजागला बिसिते या गोबां दङ नर नुनाय अमास पाइखा हांके न अब जों स्टार खालायनानै कक जेरै जे ससाइटिनि जेरै दफानि अकार रन अमाय के प्राइस रजानानै अमाय के कैसा बरनो बरम रगै पेंशन सालायनि दक रनानै अब अरेन्ज खालायजा किताबो जों तिनि जे हाको तैसा थांगै फुटबल टुर्नामेंट जों सायरनाय आबंके जोंनि जोनल लेवल फुटबल मैच तब टीटीडीसी लेवलाव जेरै फुटबल टुर्नामेंट जों टीटीडीसी हापांनि अगै इनिशिएटिभ लाजाक फर्स्ट प्राइज इनके 3 लाख तंनाय सेकेंड इनके 1000 मैन ऑफ द मैच तंनाय जत मैचआव अमाय के कटर के खेला ताबुक जराते टीटीडीसी नि इनिशिएटिभ बाय आं अकमाने नुयाखौ अमाय के कोनो जागा खम खलाय जायाखौ इनके जों तरु सुदु जों टीटीडीसी लेवल सिमिया बसंबो जों थानरो बनुखा टीटीडीसी नि टीम थाङै थांमाने फादाराव थाङै चेम्पियन माने फैमाने अमाहरन जों नायतुगै जों गारि लायनानै बरक रां पैसा करिनो बागै तिनि थांमाय रांगै कलाय तगौ ड्रेस पाइनानै नांगौ बल पाइनानै नांगौ बै नगो नखुं हामिया रां पैसा करै बे खेलारो बया करे मारगौ अमाहरनबो जों जे तिनि प्रसारण बिसिंगौ जे टैलेंट गोनां बरकनबो जों नायतुगै कोचिं रो खलायरगै इंडिया टीम रगो बसखौ थांमानाय दै जोंनि युथ दङ जों खेलारावबो जों मार्टी सानाय अमाहाय जोंनि जायतमुल तंनाय नरक नंनाय फैनाय सालनो ताबो जों बर्थडे पालले तंमामानि अब चिन बगै काहाम ते कैसा आं जरावा छुबिनायो बिनि डेट बनायदि 19/8/1908 सन नोंपना 19/8/1908 yang tarik ke 19 mas ke 8 ke bini assignment साल के बो तेसो 1908 आसिक के मैचिंग जाक जों सब समय आबाहाय मैचिंग माया आमबागै चिनि महाराज बीर विक्रम किशोर मानिक बहादुर देवबर्मा ताबुक सुंबाय गरि हिंबानो बिनि नाहार मुंबाय जों ताबुक नि अ जेनेरेशन प्लस थिनांनि जेनेरेशन नि बागै बिनि वान सुंबाय जों सामुं तांगै सिगांनि थांनाय जतननो बेले हामबाय चिनि बुबाग्राने आसायमा साल जतनि खावनो बा जतनि साकावनो हामारि नि दंथों बेले हामबाय महाराजनि नाहारमुं ताबुक तुरुक है चिनि ताबुकनि बर्तमान महाराज बहायनो आपनन सायतुगै दंग चिनि महाराज बीर विक्रम किशोर मानिक बहादुरनि नाहारमुं आगिनि सिमिनो सिगांनि सिमिनो बथिनांनि बागै चिनि थिनांनि बागै वानसुगै गलांजा ब बाहायनायदि बिनि स्रोंमुंनि बागै बरन रोंस्रों नग ताङै गलांखा कलेज ताङै गलांखा बिनि नाहारमुं yang जों हाकसाल गाना थां फायखैनो नांनाय एयारपोर्ट नामै गलांजा वानसुकजाक बिनि गोबां मा दङ फिया बनो सेजानाय रक महाराज ताम खलायका राजबंश ताम खलायका जात्रे पद छाव फिया आसुंनाय रक बरकसे जिनि महाराजनि स्नामजाक स्कुल कलेज परिवै शिक्षित नि फायजातेर एडुकेटेड जानाय रक आमबागै जों सेजायावै जिनि बुबाग्रानि बा जिनि महाराजनि बसंनि आव त्रिपुरानो सिनि मुंमान मासे जिनि महाराजनि बसंनि आरो आबुनि बिसिङावसे जिनि महाराज बीर विक्रम किशोर मानिक बहादुर नायखाय आधुनिक माने गोदाल वानसुक मुंनि महाराजनि हिनजाव बेलाय हामबाय फाया हामबाय दिनै सोर सातुं जरावबो नरगर चिनि बुबाग्रा चिनि महाराज बीर विक्रम किशोर मानिक बहादुर देवबर्मानि आसायमा सालनो पालायना बगे अर तिनि कुरुम कुथुम मुंलायखा दिनै चिनरनि पान्दावक्रा ताइ चिनि येमसा ताइ चिनर दाइसो जत तंनाय आं बुंना थांलिया चिनि मुं नरक मानबायजा सिनिजा ताइ चिनि जराबो किसा केसेबजाक जों अर पायै हकुति साथै जों नेपाल तिला मा थांफिनाय नेपाल तिला थांमानि याबुल जों तेसा हायनो हाय हकुति सानि खलावो आजागा चिनि बुबाग्रा बा चिनि महाराज बीर विक्रमनि आसायमा सालरगै आजागा जुनाल लेभेल ति खै चिनि आसायमा सालनो यासाखाय ताइ प्लास
दिनै जुनालनि बिसिंथि खायै महाराजनि आसायमा सालनो रगै कायसा फुटबल टुर्नामेन्ट बंनाय टिप्रा फुटबल लीग दा आ जागाव चेंगिरिंगन बागै चिनि अ जागाव फाइस फैजा चिनि बरम गोनां इएम राजेश त्रिपुरा ब आ जागाव पान्दा चेंगिरिंगन बागै जों बिसि लेवि मानगला तामखे तिनि अ जागाव कखे हाइसि जों बेलेखेनो खापां स्रांजाक ताइ चिनि कपाल बेलेखेनो टिप्रा मथा फाइके जों आगिओ जे खलाय फैमानि जों मानतै मायातै चुकतै चुगियातै बा कस्त के खलायलाय फैमानि आबो तुरुक सरकारि भाबे एदिसे हापांनि बुखाक्ति खलायजागै फायो हाय दिबाना जों अबनि सिगां 9 अगस्त बहायनो दिनै दापुक दिपेस दङ जगाव जों 9 अगस्त अररगो जे फुरु खलायलायफुरु पुइला खलायफुरु जों 10 जन 15 जन आमपरे 50 जन 60 जन सारा त्रिपुरावसो जों 50 60 जन रखै 9 अगस्त मा पालायखा ओ दिनै वर्ल्ड इंडिजिनियास डे आबनि यागुलो जों थांनाय रग अ जगाव काहाम के खलायलायखा फुड फेस्टिवल रक खलायलायि फिया ताकलाय गंगा आबो बाहायनो एदिसि हापांनि बुखाक्ति चेंगि रिजाखा ताई ताबुकसिनी महाराज बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर देवबर्मानि आसायमा सालनो बाहायनो सारा त्रिपुरा गनांगै एदिसि हापांनि बुखाक्ति खलायजागै दङ आबन बागै बेले बेलेखेनो चिनि एदिसि हापांनो हामबाय मारिवो ताई चिनि अजल सानानि कक गोबां मा दङ हिनपानो